लोगोफोर एसे सिगां नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय साननैसो सिगां नुबाय थादों सासे मुस्लिम जुलिना भार्बी नामा बे सिस्टारा बर' दख'ना गाननानै जेखाइ खबाइ लानानै बर'नि मेथाइजों मोसानाय दा बिनि सायाव ससियेल मिडियायाव बिराद गोसारगासिनो दङ आं बिनि सायावनो फंनैसो नोंथांमोनजों डिसकासन खालामनो होननानै फैनाय जाबाय कुनु मोनसे नोंथांमोना भिडिअखौ नायबासो मिथिगोन आं मानि सायाव डिसकासन खालामगोन बे सिस्टारनि सायाव आं मा बाथ्रा बुंगोन दासान्दि बुहुत गोसारगासिनो दं ससियेल मिडियायावहाय जायखौ जोङो मा होनना बुङो भाइरेल आरोना बिराद गोसारदों ओरैबायदि आरो बयबो थेंक जासिदों जोबोर साबायखर जासिदों बे सिस्टारखौ मानो जासिदों बे आरोना बिथाङा सोर बबेनि नङा होमबा बे आरो अके नोंथांमोननि गेजेराव बेखौनो डिसकासन खालामनोसै आङो भिडिअखौ ससे होनोसै ब्रादारा सोंदों बे सोंनाया मा सोङा बेखौबो नोंथांमोना ससे लाग्रोदो नुखाबाबो नायना लाग्रोदो आरोना ओमफ्राय आं रायलायनोसै आरो ओमफ्राय अबा नायग्रोदो आंनि मुङा जुलिना पारभिन आच्छा नोङो दा मा मोसागोन मोनसे बर' गान बर' डान्स ना আচ্ছা তুমি মুছলিম হৈ বড়ো ডেন্স কৰাত কেনেকুৱা লাগিছে মনটো ভালে লাগিছে আৰু মই ভালে পাওঁ ডান্স কৰিবলৈ বৰ আগতো কৰিছোঁ মই মানে মোৰ প্ৰিভিয়াছ স্কুলতো মই ডান্স কৰিছোঁ বাগৰুম্বা আচ্ছা তো এনে তুমি সায়েন্স কলেজত পঢ়ি আছা কিমান ষ্ট্ৰীমত বিপিটি ফাৰ্ষ্ট ছেম আচ্ছা এতিয়া হোষ্টেলত থাকা এতিয়া তহঁতৰ দেউতা মায়ে বড়ো ডেন্স কৰে বুলি জানা এতিয়া গম পাইছা কৈছে চাগে আচ্ছা তো ভাল লাগিছে খুব আনন্দিত মই কোৰিওগ্ৰাফ কৰিবৰ কাৰণে মুছলিম ছোৱালী বিচাৰি আছিলে বাগৰুম্বা নৃত্য কৰিবৰ কাৰণে বড়ো নৃত্য কৰিবৰ কাৰণে তুমি আজি ইমান ধুনীয়া দখনা পিন্ধি পেলাই খুব সুন্দৰকৈ জাখৈ কলাই লৈ এতিয়া বড়ো নৃত্য কৰি আছা খুব ভাল লাগিছে তোমাৰ নৃত্য অকণমান ফটো লৈছোঁ আৰু ভিডিঅ' অলপমান লৈ ল'ম থেংক ইউ नुबाय नङा होमबा लोगोफोर सासे समायना सुन्दुरि मुस्लिम हिन्जावसा सिख्ला बियो दिनै बर'नि ड्रेस गाननानै दख'ना गाननायखौ नायनायसै नोंथांमोना बिनि दख'ना गाननाया खुनु मोनसे मिस जायाखै एकदमबारे पारफेक्ट दख'ना गानदों आरो नोंथांमोना नायबानो जाबाय सोरबा बर' सिख्लाफोरजों आरो बे मुस्लिम सिख्लाजों दख'ना गाननानै खाथियाव गसंनायसाय सोरखौ माबायदि साबसिन नुगोन बे मुस्लिम सिख्लायाव साबसिन नुगोन मानियाव मानोना ओरैबायदि बिथांमोनाथ' न'आव थायोबा सारि गानो माबा सुरिदार गानो माबा माबि गानो ना ओमफ्राय दा जोङो बर'नि दख'ना गानोबा बिसोरखौ बोरैबा फ्रात फ्रित नुयो दिनै जों नुदों गोबां माखासे दिनै दङ गोबां बुंला आरोना गोबां माखासे इउटुब भिडिअ खालामबाय थायो जों नेपालिबो दङ सोरबा हारसाफोर दङ बिसोर बर'जों फिसाय लाबाय बर' हौवा लानानै बिथांमोनहा दख'ना गाननानै बिथांखौ बेसेबां साइज नुयो बोरैबा माने आलादा स्टाइलाव बिसोरखौ साइज नुयो आरोखि ना बे आरो मानोना बिसोरखौ दख'ना गानोबा साइज नुयो दा नों बे मुस्लिम होननानैखौ बुंदों नों बेसेबां मोजां नुदों दा बिथाङा जाहैबाय मा बर' मेथाइ मोसानो मोजां मोनो सिगाङावबो मोसाखांबाय आरो बेनि बिमा बिफाया बेखौ मिथिगौ दा बेनो जाहैबाय मा बिथाङा जाहैबाय बर'नि ड्रेसखौ मोजां मोनो बुंनो थाङोब्ला बर'नि ड्रेसखौ गोबां माखासे गुबुन जाथि माहारिया मोजां मोनो मानो मोजां मोनो आं मिथिया खिन्थु बहुत मानसिफ्रा मोजां मोनो मानोना बेखौ आं मिथिगौ
आं प्रेक्टिकेलि जिउआव मिथिगौ जे बिथांमोना दख'नाखौ मानो मोजां मोनो बे आरोना बे मानो मोजां मोनो माने बिथांमोना ओरैबायदि बियो माने दख'ना आंनाव दख'ना बिहरबाय थायो बिथांमोनहा मानो दख'ना बिसोरो आं आसुरित मोनो बे दख'ना गाननो बे आरोना बर'नि दख'ना लाबो बर'नि आर'नाइ लाबो आर'नाइ दामा बेसेबां दामनि दङ बे आरोना बिसोर मोजां माने जायबा मोजां मोनो जायबाया माने नेवसियो बे आरोना खिन्थु नोंगौ जोंनि गाननाया दख'ना गानोबा फ्रात फ्रिट जायो राफोद नुयो मानसिखौ एकदमबारे राफोद आरो जोंनि ड्रेसआ ना गुबुन हारिनि बायदि जानला मोनला ड्रेस नङा ओरैबायदि नोङो फिट नुखायो नों दख'ना गाननाय लोगो लोगो आरोना जे नों बे नानिखौ नायबानो जाबाय बेसेबां माने माबा नुदों आरो मोजां नुदों दा बे आरो बाथ्राफ्रा मानोना सोरबाया मोजां मोनो सोरबाया गाज्रि मोनो दा जानो हागौ हयथ' बेबायदिनो गोबां मानसिफ्रा दिनै जेनेबा गुबुन जाथि माहारिफ्रा बर' हौवाजों हाबा जाबाय बर'नि माखासे ट्रेडिसनेलखौ मोजां मोननानै बर' हौवाजों मालाबा कलेज लेभेलाव लोगो मोननाय फरायनाय लेभेलाव लोगो मोननाय बिथांमोना हाबा जाबाय दा माने बेखौनो जेबो मेटार नङा आरोखि जों मस्ट वेलकाम खालामनांगौ बे बिनानावखौ आरो बिनानाव बायदिनो आरो सोरबा जुदि मोसानो गोरों ओंखारबावोब्ला जों बरायनांगौ बर'नि दख'ना गाननो मोजां मोनग्रा मानसिफोरखौ जों मस्ट वेलकाम खालामनांगौ आरो बे आरोना मानोना बिथांमोनखौ जों लासै लासै जेब्लानाखि जों गानहोनो हादावगोन ना बिथांमोना गानलांदावगोन गाननानै फ्राद मोनदावगोन गावखौ ओमफ्राय गावखौ सेल्फि लानानै नायदावगोन बा गावखौ समायना नुगोन स' बे समायना नुदावोब्ला गावनि चेहेराफोराव गावनायानो जुदि माने फिट मोनोबा मोजां नुयोबा बिथाङा गानबाय थागोन आरो गानदावगोन आरो इन्टारेस्ट मोनगोन आरो बिदिनो सानसे बियो मा जागोन हयथ' बर' हौवाजोंबो जुलि जानो हागौ आरोखि बेयानो गुबुन बाथ्रा नङा बेनिखायनो आं मस्ट वेलकाम खालामदों बिनानावखौहाय ओमफ्राय आङो बार नायबाय थादों स' आङो दिनै थेवब्लाबो गोसोआव फैनायखाय नोंथांमोनजों बे सिस्टारनि सायाव डिसकासन खालामनानैसो फैबाय बिथाङा दा साइन्स स्ट्रिम फरायगासिनो दं होननानै मिथिनाय जादों बिथांनि बिनानावनिया जिउआव साक्सेस जादों बिथांनि जि थांखि दं टारगेट लायो बेखौ साक्सेस जादों आरो बिथाङा जोंनि बर' हारिनि हारिमुखौ आजावना लाबाय थाथों गानबाय थादों ड्रेसफोरखौ बेखौ आंनिफ्राय कामना खालामनाय जाबाय आरोखि मानोना सिस्टारनि जेनोखि ओरैबायदि बर' हारिनि सायाव मोजां मोननाय बर'नि हारिमुनि सायाव मोजां मोननाय बर'नि ड्रेसखौ जोंनि गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल संफोरखौ मोजां मोननायखौ आं मस्ट मोजां मोनदों आरो हामलायथि बावबाय बिनानावनि थाखाय थेंक इउ